गुजरातनि गोदान गिबि मन्थ्रि महरै भुपेन्द्र पाटेला दिनै समाय लाबाय। गुजरातनि गिबि मन्थ्रि बिजय रुपानीआ शनिबारखालि हरखाबै गिबि मन्थ्रिनि मासि एंगारनायनि उनाव दिनै भुपेन्द्र पाटेला गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लायो। गागि बिजेपि दैदेनगिरि अमित शाह, शिवराज सिंह चौहान आरो गुबुन गुबुन गागि दैदेनगिरिफ्रा नुजाथिनाय समायखिरानि हाबाफारिखौ सामलायदोंमोन हादरसा बेंगिरि आचार्य देवव्रतआ। गुजरातनि गोदान गिबि मन्थ्रि महरै भुपेन्द्र पाटेला दिनै समाय लाबाय। गुजरातनि गिबि मन्थ्रि बिजय रुपानीआ शनिबारखालि हरखाबै गिबि मन्थ्रिनि मासि एंगारनायनि उनाव दिनै भुपेन्द्र पाटेला गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लायो। गागि बिजेपि दैदेनगिरि अमित शाह, शिवराज सिंह चौहान आरो गुबुन गुबुन गागि दैदेनगिरिफ्रा नुजाथिनाय समायखिरानि हाबाफारिखौ सामलायदोंमोन हादरसा बेंगिरि आचार्य देवव्रतआ।